बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसामाव जापानिस इनकाफिलाइटिसआ गिख्रंथाव महर लागासिनो। आसामाव जापानिस इनकाफिलाइटिसजों नाख्रेबजानानै आरोबाव 3 सुबुंनि जिउ खहा जायो। बे गोदानै 3 जिउ खहा जानाय सुबुंफोरा दरं जिल्लानि सासे, सनितपुर जिल्लानि सासे आरो उदालगुरि जिल्लानि सासे। 1 जुलाइनिफ्राय दासिम आसामाव जापानिस इनकाफिलाइटिसजों नाख्रेबजानानै जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया गासै 19सिम मोनहैबाय। मख'नो गोनांदि चिरां जिल्लायावबो सासे बर' आइजोनि देहायाव बे गिख्रंथाव बेराम जापानिस इनकाफिलाइटिसखौ मोननाय जादों। चिरां जिल्ला थालिगाव हातिपुटा गामिनि 55 बोसोर बैसोनि दमन तिवारीनि देहायाव बे गिख्रंथाव बेराम जापानिस इनकाफिलाइटिसखौ मोननाय जादों। दमन तिवारीखौ बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि आइसिइउआव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। सिसिटुवाया हा-हुनि जेंनाखौ लाना मन्त्रि डक्टर रानथ पेगुजों सावरायदों। दिनै मन्त्रि रानथ पेगु बिथाङा सिसिटुवानि दैदेनगिरिफोरखौ दिसपुरनि गण भवनाव थानाय आसामनि फाइनान्स डिपार्टमेन्टआव हांख्रायहरनानै सावरायलायदों। रायखांनो गोनांदि थांनाय माखासे समनि सिगाङाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि राजथावनिखौ सानजाहा जागिरद, सोनाबहा पलासबारि आरो साहा तामुलपुरसिम लांनाय जासिगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंदोंमोन। बे बाथ्राखौ लानानै सिसिटुवानिफ्राय सावरायनांगौनि थाखाय सरकारखौ नारसिनबोबाय थादोंमोन। बेखौनो दिनै सिसिटुवाया ट्राइबेल हारिया जौगानायनि बेरेखा नङा, नाथाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ खहा खालामनानै राजथावनि गायसननायखौ गनायनो हाया आरो आसामाव रायजो जानाय ट्राइबेलफोरा जेरावखि थाया मानो बै ओनसोलफोरखौनो हानि पाट्टा होनांगौ थांखिफोरखौ लानानै गुवारै सावरायलायो। मख'नो गोनांदि बे सावरायनायाव एबसुनिफ्राय लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि उदित नार्जारि आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारि बिथांमोना बाहागो लायो। बिटिआरआव हा माफियानि दादागिरि, सरकारि हाखौ आयेन बेरेखायै सेना लानो पुलिसजों तर्क बितर्क। बिटिआरनि क'क्राझार नोगोराव थानाय पाथरघाटाव थानाय 5 बिघा 2 खाथा 15 लेसा दै फुंखा बिफाननि हायाव दै फुंखा बिफाना बाउन्डारि वाल लुफुंनो लानायखौ फालांगियारि चन्दन पालनि फंबाय सन्जय पालआ गोख्रों बादा खालामना पुलिस आरो दै फुंखा बिफाननि मावफारियाफोरजों तर्क बितर्क थासारि। जाथाय थिलियाव खामानि मावग्रा लेबारफोरखौ हा दालाल चन्दन पालनि फंबाय सन्जय पालआ बादा होफैनायाव थासारिया दुंहाव सोमजियो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जाथाय थिलियाव क'क्राझार सार्केलनि बिबानगिरि राहुल फुकन आरो दै फुंखा बिफाननि एक्जिकिउटिभ इन्जिनियार राजु ब्रह्म आरो दै फुंखा बिफाननि मावफारियाफोरजों तर्क बितर्क जानायनि उनाव हा दालाल सन्जय पालआ जाथाय थिलिनिफ्राय खारलाङो। मख'नो गोनांदि फालांगिरि चन्दन पालआ दै फुंखा बिफाननि हाखौ आयेन बेरेखायै सेना लानो नाजानायाव गोख्रों राहा लानाय जादोंमोन। नाथाय दिनै फिन बिथांनि फंबाय सन्जय पालआ बे हाखौ आयेन बेरेखायै गावनि खालामना लानो नाजानायाव दुंहाव थासारि सोमजियो। बेनि सायाव इएम रन्जित बसुमतारी बिथाङा मा राहा लागोन बेखौ समाजो फोरमायगोन। गुवाहाटीनि भाङाखर ओनसोलाव गिख्रंथाव अर खामनायजों सासे आइजोनि जिउ खहा जायो। भाङाखर ओनसोलनि उदयासलाव गोबां नखराव गिख्रंथाव अर खामनायजों द्रौपदी रय मुंनि सासे आइजोनि जिउ खहा जायो। एलपिजि सिलिन्डाराव अर नांनानै बेरफ्रुनायाव बे अर खामनाया गिख्रंथावसिन जायो होनना जायगानि सुबुंफोरा फोरमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे अर खामनायजों गासै गंब्रै सिलिन्डारा बेरफ्रुयो। बे अर खामनायाव गंनै न'आ खामनानै सेवहांगार जाजोबो आरो गुबुना सिलिंखार जायो। बे अर खामनायजों लाख रांनि सम्पति खहा जायो। बे अर खामनाय जाथायखौ खौरां मोननानै अर खोमोरग्रा हान्जाया जाथाय थिलियाव नुजाथि फैनानै माखासे घन्टानि उनाव अरखौ खोमोरनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।